दिनैहाय जोंनि नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय जा नैबे नाकेदारा ओनसोलाव जोंनि मा होनो बिस्क आन्दलन जे अमृत बिस्क आन्दलननि जोहै जोंनि चिरां डिभिजन फरेस्ट बिफाना दिनैहाय नैबे ओनसोलाव जे जोंहा गोबां दंफां गायनायनि जे हाबाफारि बेखौ जों नुनो मोनदों आरो जोङो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनाय 2023 इं मायथाइयाव 1 कौटि दंफां गायनायनि जे आन्दलन खालामदोंमोन बेखौ देग्लाय फैयै फैयै 3 कौटि दंफां गायनायनि मोनसे आन्दलन जावरिखांनाय फैदों आरो जों दिनैहाय खोब गोजोननाय मोनदों। आङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय जोंहा चिरां डिभिजननि जोंहा डिअप सार कुन्जन बसुमतारी बिथांखौ आं साबायखर जासिगोन। जोंनि रेन्जार बिथांमोनखौ आं साबायखर जासिगोन। लोगोसे बाहाय डिपार्टमेन्टनि गोबां मावथि बिथांमोन दंफैयो बिथांमोननोबो आं साबायखर जासिगोन आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय बा गुबुन गुबुन जायगायाव जेरैबायदि नैबे दंफां गायनायनि जे जावरिखांनाय बे खामानिखौ दिनै बिथांमोना लानायाव आं खोब जोबोद गोजोननाय मोनदों। आं आसा खालामो जोङो जेरै ग्रिन बिटिआर दानायनि बाथ्रा, स्मार्ट बिटिआर दानायनि बाथ्रा आरो सोमखोर बिटिआर दानायनि बाथ्रा, बे बाथ्राफ्रा निसय जोंनि रायजो राजाफोरनि बिखायाव निसय नांनानै दङ आरो बियो दिनैहाय जागायजेनबाय होननानै जों सानदों आरो फैबाय थानाय समाव जों बेबादिनो बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जाथि माहारिनि गेजेराव जों बेबायदि मोनसे गोथां जे मुलुग दानायनि बाथ्रा, सोमखोर मिथिंगा दानायनि बाथ्रा बेखौ जों बयबो खौसेयै मावनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो। बेनि अनगायै गुबुनाव गायनायनि थांखिखौ लाबोदों नामा? जों दिनैहाय नुदों नैबे नाकेदारानि अनगायैबो थांनाय समफ्राव जोंहा बे गोबोरखि ओनसोलाव मोनसे समाव बे गोबोरखि ओनसोला गोबां अरण्य बिरण्य ओनसोलजों बुंफबनायमोन। दा बे जायगायाव बिथांमोनहा दिनै दंफां दानस्रांनानै जे गामि खालामहैदों आरो बै गामि खालामहैग्रा जायफोर रायजो राजाफोर बिथांमोनहा दिनै मिथिंगाया जोबस्रांनायनि उनावहाय जों माबायदि भुगिनांदों बे बाथ्राखौ मिजिं खालामनानै बे बाथ्राखौ नोजोर लाखिनानै बिथांमोनहा दिनै दंफां गायनायाव गोसो होदों। बिनि थाखाय आं बैसोर दंफां गायगिरि बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं रोजा रोजा आं साबायखर जासिगोन। ओनसोलनि बे थांलाय फैलाय खालामग्रा लामायाव दिनै काजलगाव चिरां डिभिजननि बानजायनायाव दिनै बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। नोंथाङाबो बेवहाय बाहागो लादों, मा फोरमायनो? निस्सय अमृत बिस्क आन्दलन आसामनि जोंनि जे चिरां डिस्ट्रिक्टआव जे 5 लाख कमप्लिटेड जानांगौमोन गायनाय हाबाफारिया, दिनैहाय रायजो राजा दोलै नोगोरै बयबो ओंखारबोनानै बे हाबाफारियाव जोंनि चिरां डिभिजननि मान होनो गोनां जोंनि डिभिजनेल फरेस्ट अफिसार कुन्जन बसुमतारी सारजों लोब्बा लाखिनानै गोबां रायजो राजाया लोब लोब ओंखारबोदों। मानोना जोङो क्लाइमेट चेन्जनि माखासे जोङो मा होनो रिफुजिसफोर जायो। मानो होनबा जोङो बिफांखौ गायनांगौ। क्लाइमेट चेन्ज रिफुजिसआ जेरैहाय जोंनि चिरांनि सिङाव थानाय जोंनि सिसुबारिया मोनसे क्लाइमेट चेन्ज रिफुजिस दैबानाजों रिफुजिस जानानै थाबाय। दिनैहाय जोंनि सा ओनसोलाबो जुदि बे प्रटेक्ट जुदि कनजारभेसन जुदि खालामाबा, बे बिफां गायनाय हाबाफारिखौ लायाबा दिनै दैबानाजों बे गाहाय हालामाव थानाया संहार जानो थाङोमोन। दिनैहाय खोब आं मोजां मोनदों बे रायजो राजाया जे दोलै नोगोरै ओंखारनानै बे हाबाफारियाव बे स्ट्राक्चार मोजां समायना खालामगोन बे लामाखौ आरो समायनाजों लोगोसे जोङो गोबां जोंनि नेचारेलि अननाय जोङो स्टार्ट जाजेनबाय। दिनैहाय जोङो सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क डिक्लेयार एनाउन्स खालामनायजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरनि अननाय आरो लोब लोब ओंखारबोदों आरो बेबायदिनो मोजां रोखोम बे हाग्राया सेफ आरो मोनसे कन्ट्रल जोंनि इलिगेलिटिसआ कन्ट्रल जागोन आरो बेजों लोगोसे गोबां हाबाफारि मावनांगौ दं। बेवहाय रायजो राजानि मदद नांगौ। बे हाबाफारियाव बे हाग्राखौ रैखाथि होनांगौआव बयबो रायजो राजाया मदद होगोन, आं बेखौ आसा फारियो। नाथाय जोङो नुनो मोनदों दि सम बेखौ जोङो स्पेसियेलि जोङो प्रशासननि रेसपन्सिबिलिटि, बेवहाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ हारसिं मावनो हाया। बेयाव प्रशासन पुलिस डिपार्टमेन्टआबो इनभल्भ थानांगोन। मानो होनबा बिहोमा होनांगोन। बेवहाय खुनु दस्रा माखासे नेसनेल पार्क जे एनाउन्स खालामबाय बिस्राबो रेसपन्सिबिलिटि थागोन। निस्सय प्रशासनाबो एबार हेफाजाब होगोन, आं बेखौ खावलायो आरो हेफाजाबबो होथारनांगोन। मानोना जोंनि माखासे बिफां लाइफाङा जोबस्राङोबा जोंनि हिटआ बे बिदुं दुंनायजों माखासे थानो हायै बायदि जानानै दं। निस्सय जोंनि एसेल' बे हाग्रा ओनसोल दिनैहाय 391 स्कुवेर किल'मिटारा जे एनाउन्स खालामजाबाय जोंनि मान होनो गोनां चिफ मिनिस्टारा जे आरो गोबां जोंनि बिटिआरनि सरकार जे नाजानायजों जोङो बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद बर' सार आरो
एम रन्जित बसुमतारी सार बिथांमोननि नाजानायजों आरो गोबां नन गभर्नमेन्ट अर्गेनाइजेसननि नाजानायजों आरो इन्टेलेक्सुयेलफोर नाजानायजों बियो मोनसे सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क महरै दिनैहाय एनाउन्स खालामबाय। गोबां हाबाफारि मावनांगौ दं आरो इलिगेलिटिसआ दङ, बहुद दङ। जोङो अमृत बृक्ष आन्दलननि मोनसे बाहागो हिसाबै आरो जोंनि निउलि डिक्लेयार्ड माने सिखना जोहोलाव नेसनेल पार्कनि जानाखि मेन एन्ट्रेन्स बेहाय जोङो समायनायै सोमखोर खालामनो थाखाय जोङो बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों। दा बिफां गायनाय हाबाफारि हिसाबै जोङो जोंनि बे गोदानै माने डिक्लेयार खालामजानाय नेसनेल पार्कखौ जोङो मोजाङै मेनेज खालामनांगौ। बिनि थाखाय जोङो बिफां लाइफांखौ जोङो गायफिननानै जोंनि जानाखि लस्ट माने फरेस्ट कभार बेखौ जोङो रिक्लेम खालामनो थाखाय जोङो नाजादों। दा जोंहा अमृत बृक्ष आन्दलननि थाखाय जोंहा टारगेट फुरा खालामनांगौआ 50,000सो दंबावो। दा बे 50,000सो फुलिखौ जोङो गायनानै दिनै जोङो जोंनि टारगेटखौ फिलाप खालामनो नाजादों। सिखना जोहोलाव नेसनेल पार्कखौहाय मानसिफ्रा मा होनो रेजिस्टार जाबाय होननानै मिथिगौ। दा सानजानिफ्राय लानानै सोनाबहासिम बिनि जोबथानाया बबेसिम सिमनाया? दा बियो सिखना जोहोलाव नेसनेल पार्कआ डिक्लेयार जादों। थाबैनो बियो नटिफाइड जागोन गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय। दा बे जेब्ला नटिफाइड जागोन बिनि एप्रुभ माने मेपआ ओंखारगोन आरोखि। दा एप्रुभ मेपआ ओंखारनाय लोगो लोगो नोंथांमोननो बयनोबो मिथिहोनाय जागोन। दा जोंहा बिथांखि दङ जे बे नेसनेल पार्कखौ जोङो बाहाय माखासे इक' टुरिजिमनि प्रजेक्टफोर जोङो स्टार्ट खालामनो सानदों। जेरै जोङो माने बाहाय माने जांगाल साफारिनि थाखाय बेबस्था खालामनांगौ। साफारि रड जों बानायनांगौ दङ हाग्रा सेर सेर गेजेर गेजेर। ओमफ्राय जोङो सानदों बे प्रिन्स एरियायाव गासै माने 22टा इक' डेभेलपमेन्ट कमिटि EDC कमिटि दानोबो जोङो सानदों। आरो बिथांमोननो इक' डेभेलपमेन्ट कमिटिफोरनि मेम्बारफोरनो जोङो सास्टेनेबल लाइभलिहुड माब्रै होनो हायो बिनिबो थाखाय जोङो राहा लामा लागोन। बिनि गेजेरजोंनो जोङो सानदों बे नेसनेल पार्कनि गेजेराव साखाथि फाखाथियाव जोङो इक' टुरिजिम डेभेलपमेन्ट खालामनानै मानसिफोरनो जोङो माखासे आर्निं सर्स आर्निं खालामनायनि माखासे राहा लामाखौ होनो सानदों। जोङो सानदों जे बाहाय माने जुदि जोङो ट्राइबेल माने आर्ट एन्ड टेपेस्ट्रि सेन्टार जुदि बानायनो हायोब्ला बाहाय जोंनि ट्राइबेलफोरनि दानाय लुनाय गाननाय जोमनाय आर्ट कालचार बेफोरखौ जोङो दिन्थिफुंनो हागोन। लोगोसे बेजोंबो रां आरजिनो हागोन। लोगोसे बाहाय जोङो ट्राइबेल फुड क्राफ्ट सेन्टार जोङो बानायनो सानदों। दा बेनि गेजेरजों जोंनि ट्रेडिशनेल फुड आइटेमफोरखौ जोङो माबोरैहाय जोङो कमार्शियेलाइज खालामनो हायो आरो टुरिस्टफोरनो जाहोनानै जोङो जोंनि कालचारखौ दिन्थिफुंनो हायो। आरो बेजों लोगोसे जोङो माने ट्राइबेल बा ट्रेडिशनेल कालचार कर्नार जोङो बानायनो सानदों। जाहाथे टुरिस्टफ्रा फैनानै बाहाय माने गोजोननाय लानो हायो आरो बाहाय बेरायफैनानै बिथांमोनहा जथेस्थ' जोंनि माने कालचारफोरखौ मिथिलांनो हायो। जोंनि वाइल्ड लाइफ मेनेजमेन्टआव जाहाथे माने माखासे बिहोमा होलांनो हायो बेफोरनि राहा लामाखौ जोङो लानो सानदों।